এখানে আমি ভালো পরিবেশ পাইছি। ইউপিপিএলর নেতা কর্মী হিসাবে আমার দায়িত্বটা হয়েছে ডেডিকেটেডলি সিনসিয়ারলি আপনি দলৰ হৈ কাম কৰিব লাগিব। जोंनि बिबानगिरिफोरनि बेवहाय मोनसे जथुम्मा हांख्रायनाय जादों आरो बे जथुम्मानि गेजेरजों इउपिपिएलनि साननाय हनाय मावनाय दांनायनि सायाव फिन खेबसेबाव जोङो सावरायनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय दिनै बयबो रोखा जे 2015 मायथाइयाव इउजि ब्रह्म बिथां आथिखालनि मन्त्रि बिथाङा बै समाव इउपिपिएलखौ जोनोम होदोंमोन आरो गुबै थांखिया जाबाय बिटिआर ओनसोलाव जि मोनसे असान्तिनि थासारि बेखौ गोजान खालामनाय मानसिफोरखौ सिगि सुग खालामनानै थाखा फैसा होनानै मोनसे गाज्रि राजनिति जि खालामबाय थादोंमोन बेखौ गैया खालामनानै मोजां मोनसे थासारि दानाय आरो लोगोसे बिटिसि ओनसोलाव दा बिटिआर जाबाय बे बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दङ गासैखौबो लानानै आवगायलांनाय आरो बर'नि जि जेंनाफोर बै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोनसे थांखि लानानै इउपिपिएल हान्जाखौ दादोंमोन आरो दिनै बे इउपिपिएल हान्जाया गोख्रों जाबाय। राजखान्थि भाबै गोख्रों जानायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जि थांखिफोर बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि गेजेराव गाज्रि जि थासारि बेखौ फोजोबनानै मोजां थासारि लाबोनाय जौगानायनि थाखाय केन्द्रीय सरकार राज्य सरकार आरो गासैबो जि मोनसे मिशन आरो भिजन लादों बेजों जोङो दावगालांनाय आरो जोंहा इउपिपिएल हिसाबै जोंनि गासैबो फरायसाफोर आबादारिफोर लाइमोनफोर हारिमुनि बिथिं सोलोंथाइनि बिथिं रांखान्थि बिथिं गुबुन गुबुन बिथिंफोरखौ जौगाहोनानै मोनसे गोख्रों बड'लेण्ड ओनसोल दानाय आरो बड'लेण्डनि सिमा बारायनाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरनि जेंना सुस्रांनाय बे गासैबो एजेन्डाखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो बेखौनो लानानै दिनै मोनसे वार्कशप खालामनाय जादों। दा बे वार्कशपनि गेजेरजों जोंनि प्राइमारि लेभेलसिम खामानि मावनाय जोंनि गासैबो बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैदों आरो दिनैनि उनाव आरोबाव डाबल स्पिडजों जोंनि वार्कारफ्रा फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोल जौगानांगौनि थाखाय खामानि मावगोन। नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय बिपिएफ आरो बिजेपिजों खोब मोजां सोमोन्दो जेबो जों मिथिया बे ससियेल मिडियानिसो ससियेल मिडियानि बियो बिजेपिनि नङा बियो इउपिपिएलनि नङा बे एजिपिनि नङा रावनिबो नङा बे ससियेल मिडियानिसो गतिके ससियेल मिडियायाथ' बाथ्रा बुंनो हायो नाथाय ससियेल मिडियाया डिसिसन होनो हाया दा नंखायनो सोरबाया बुंदों बेबायदि बुंना मोजां मोनदों बेबायदि जेबो इनफरमेसन गैया जेबो रिपर्ट गैया गतिके बिपिएफआथ' हाग्रामा महिलारि आगोलावनो बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन आयारामा फैबाबो पावाराव थाग्राजों थागोन गयारामा फैबाबो बियो पावाराव थाग्राजों थागोन गतिके हाग्रामा महिलारिया नाजाखागोन बियो कंग्रेस फैबाबो थांगोन बिजेपि फैबाबो थांगोन गाबोन इउडिएफआ सरकार दाबाबो थांगोन आरो बिहा जेबो एजेन्डा गैया साननैसो सिगाङाव बुंबाय प्रमद बर'आ गुबुन हारिनो हगारजोबनानै होबाय साननैसो उनाव बुंलायबाय बियो जेसेबां माने एभेक्सन खालामगोन बिसोरनो आं न' लुनानै होगोन दा गतिके हाग्रामा महिलारिनि बबे खोथाखौ लानानै नोंथाङा खोथा बुंनो कोर कमिटियाव रायलायनाय जागोन नाथाय जोंनि मावथि वार्कारफोरखौ लानानै दिनै वार्कशप खुंदों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि मावथि वार्कार दैदेनगिरि बयबो जों फिन खनसे जानथि खाफ्रागोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ जाहाथे जोङो मोजां थासारियाव दानो हायो जौगाहोनो हायो गोजोननि थासारिखौ अरायसम लाखिनो हायो आरो हारिनि जेंनाफोरखौ लासै लासैनो सुस्रांनायाव आरोबाव जों गोख्रोङै खामानि मावलांनो हायो। बे स्पेसियेल टेटनि जिखिनि जाबाय बिनि थाखाय एसआइउ नांगोन एसआइउखौ जों नेबाय थादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गंजी कलेजनि प्रसेसा अलमस्ट जोबनाय फारसे फैबाय जोंहा मोनसे आरोबाव कनसालटेटिभ मिटिं दङ बेखौ खालामनायनि उनाव डिक्लेयार खालामगोन बिनि थाखायबो सिएसबिखौ जोङो नेक्स्ट उइकनि गेजेराव डिक्लेयार होगोन बिनि उनाव प्रसेसखौ लागोन।